खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। आसामाव दासान्दि सानफ्रोमबो उन्दै गेदेर जाब्रबथाय जानाय जाथायखौ लानानै क'क्राझार जिल्ला खुंथाय आफादा मैया डिसि अफिसाव गोथौ आरो गुवारै बिजिरनानै सावरायदों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे जर'खा सावरायमेलाव बाहागो लादोंमोन फारियै डिसि आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट रड सेफ्टि कमिटिनि चेयारपारसननि बिबानाव थानाय मानाव गेदेर बरनाली डेका आइएस बिथां आरो बिथांजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि गोजौ लेभेलनि अफिसारफोरा बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे गोथौ आरो गुवारै लामा रैखाथिनि सायाव सावरायनायाव जिल्लानि पुलिस बिफान आरो ट्रेन्सपर्ट बिफानखौ गोरा नियमजों मोजाङै लामा रैखाथिनि सायाव खामानि मावनो बिथोन होदों। जेरै बाइक स्टेन्ड खालामना सालायनायखौ बन्द खालामनाय, बाराद्राय खारथायनि डिग्रीआव गारि सालायनाय, जौ लोंनानै गारि सालायनाय बेफोरखौ गोख्रों आखाइजों दबथायनो थाखाय डिसि बरनाली डेका आइएसआ बिथोन होदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। मोनसे गोजोनथाव खौरां। 2022 मायथाइनि लाइमोन साहित्य एकाडेमि बान्थाखौ लाइमोन लिरगिरि अलंबार मुसाहारिया मोननो हादों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनां बाथ्रादि बिथाङा गां फुजानाय मासे दाउ मुंनि गावनि सानस्रि आरो रोंगौथिजों सोरजिनाय सुंद' सल' बिजाबनि थाखाय बे साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि हिसाबै सायख'जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। मैया मंगलबारखालि आसामनि दाब दाब जायगायाव सारअन्थाइ अखा गोग्लैनायनि जाउनाव आसामनि गासै 132 गामिफोरनि गेजेरनिफ्राय 4483 न'फोरा सिलिंखार जादों होनना मिथिनो मोननाय जादों आरो 8000सो सुबुंफोरा आरो न'खरफोरा जोबोद गाज्रि गोहोम खोख्लैजादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे सारअन्थाइ गोग्लैनाय जायगाफोरा जाबाय फारियै डिब्रुगड़, चराइदेव, शिबसागर आरो तिनसुकिया होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। आरोबाव फिन खेबसेबाव एसिडजों गाग्लोबदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बरपेटानि सर्थेबारि पुलिस स्टेशननि सिङाव थानाय मासदिया गामियाव सासे 17 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ 20 बोसोर बैसोनि मेहेर आलीआ एसिडजों गाग्लोबदों होनना खौरां मोन्दों। मानोना बे 20 बोसोर बैसोनि मेहेर आलीआ बे 17 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ मोजां मोनोमोन होनना मिथिनो मोन्दों। नाथाय बे मोजां मोननायनि सोमोन्दोखौ हिनजावसाया नाजावनानै लानो हायाखैमोन। बिनि थाखायनो बे दुथां मेहेर आलीआ बेटारिनि एसिडजों रागा जोंना हिनजावसानि सायाव गाग्लोबदों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं। मैया मंगलबारखालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमायाव अल मुस्लिम स्टुडेन्टस इउनियनआ आसाम सरकारनि दाब दाब जायगायाव न' होस्रांनायनि हाबाफारिनि हेंथायै बिग्रायखांनानै आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मुसुखा सावनानै धर्ना खालामदों होनना मिथिनो मोन्दों। बे धर्ना खालामनायनि गेजेरजों आसाम सरकारखौ न' बां सिफायनानै होखारनाय हाबाफारिफोरखौ थाबैनो बन्द खालामनो दाबि खालामनानै खुद्रिसारदों होनना मिथिनो मोननाय जादों। द'थि रादाबाव दं। मैया सानजौफु समनि 12:30 समाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि फंबाय प्रह्लाद मदि आरो बिनि नखरनि सोद्रोमाफ्रा गारिनि जाब्रबथाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला प्रह्लाद मदिया गावनि नखरनि सोद्रोमाफोरखौ लानानै बन्दिपुरसिम थांबाय थानाय समावनो खदाखलायाव गारिखौ दबथायनो हायैयाव लामानि दाइभारदाराव गोगोमै सौग्रावफैनानै गासै नखरनि सोद्रोमाफोराबो जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जखम जानाय सुबुंफोरा जाबाय प्रह्लाद मदि, बिनि फिसाज्ला
निहुल बिहामजो आरो फिसौजोफोर होना मिथिनो मोननाय जादों। जखम जानाय गासैबो सुबुंफोरखौ चिकित्सानि थाखाय JSS हस्पिटालाव थिसननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।